खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। फिन आरोबाव गुबुन हादोरसायाव गोमादों आसामनि सासे सुबुं। गुवाहाटीआव थगायनायनि दायाव एनजिअनि सुपारभाइजारखौ खादों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया एमपि आरो एमएलएफोरनि बेरेखायै केसफोराव गोहैलो जानायनि बागै बिथोन होदों। तिनिसुकियायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। एसटिएफआ 4 कोटी बेसेननि हेर'इन जब्द खालामदों। बिएसएफनि गारिया गोथौ हाखराव गोलैलांना सानै जवानफोरा जिउ खहा जादों। अरुणोदयनि मुङाव भटारफोरखौ ब्लेकमेल खालामनायनि अजद होदों अखिल गगैया। गुवाहाटीनि 6 माइल ओनसोलाव आखायाव थुंग्रि लानानै सासे सुबुङा एपार्टमेन्टआव हाबदों। पाकिस्तानाव ट्रेन हाइजेक। सा 6 पाकिस्तान आर्मिखौ बुथारनानै सा 450 पेसेन्जारखौ हमथादों। 2024 मायथाइयाव सा 2601 बांलादेशिखौ आसाम पुलिसा हमदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। कक्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बल्लामजरा गामिनि थागिबि सैथेन राभानि फिसाज्ला महेशचन्द्र राभाया थांनाय समबार 10 अक्ट'निफ्रायनो सोनाब बेंगलनि हावड़ा रेलवे स्टेशननिफ्राय गोमानानै दङ। महेशचन्द्र राभाया मोनथिनो हानाय बादिब्ला गवायाव थांनो होननानै थांदोंमोन। गोमानाय महेशचन्द्र राभाया ट्रेन सोलायनानै दै लायनो थांनायावनो ट्रेन खारग' लांनानै आन्दायो। सोरबाफोर गोमानाय महेशचन्द्र राभाखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला 6901459616 मबाइल नम्बराव खौरां हरनो खावलायदों नखरनि दिथागिरि एबा बिफा सैथेन राभाया। गुवाहाटी पुलिसा सोरखारि साख्रि होगोन होननानै गोबां सुबुंफोरखौ थगायनायनि दायाव सासे सुबुंखौ खादों। खाजानाय दायनिगिरि सुबुंखौ गवालपारा जिल्लानि कल्याणपुरनि थागिरि शिक्षा मित्र एनजिअनि सुपारभाइजार एबा नायदिंगिरि साहिदुल इस्लाम 39 बोसोर होनानै सिनायथि होदों। जायखौ गासै रायजोनि सोरखारि आरो रायजोआरि खालामजानाय गेजेर फरायसालिफोराव स्कलारशिप एवार्डनेस प्रग्राम खालामनो थाखाय सांग्रांथि हाबाफारि खुंनो गनायथि होनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि दायनिगिरि इस्लामा गोबां सुबुंफोरनिफ्राय सोरखारि साख्रि मोननायनि नंखाय खोथा होनानै साफ्रोम सुबुंनिफ्राय 50,000 रां बुथुमदोंमोन होननानै रेजिस्टार किरण देखा कलिताया अजद होदों। बे समाव दायनिगिरि साहिदुल इस्लामखौ दिसपुर पुलिस थानायाव लांनाय जायो आरो बेनि बेरेखायै आयेनारि नायबिजिरनो जागायो। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया जिल्ला बिजिरसालिफोराव संसदनि सोद्रोमाफोर एमपि आरो आयेन आफादनि सोद्रोमा एबा एमएलएफोरनि बेरेखायै थाबथानानै थानाय केसफोरखौ सुस्रांनायनि बागै गोख्रों बिथोन होदों। मख'नो गोनांदि गोबां बोसोर सिगांनो दाखिल खालामजानाय गोबां केसफोरा खान्थियारियै गोहैलो एबा गोबाव जानाय। दायनिगिरिया समाव नुजाथियै आरो आयेनारि लामानि हेंथानि जाहोनाव गुबुन गुबुन थाखोफोरनि केसफोरा सुस्रांजायाखै। बे आयदाखौ गोथौयै नोजोर होनानै बिजिरगिरि बिजय बिश्नय आरो बिजिरगिरि अरुणदेव चौधुरीनि डिभिजन बेन्चआ सोमोन्दो गोनां बिबानगिरिफोरखौ बैफोर केसफोरनि थासारिनि सायाव मोनसे गुवारै फोरमायथि गथायनो बिथोन होदों। मख'नो गोनांदि दायनिगिरिनि आयेन दागिरिफोरा सम बायदियै बिजिरसालियाव नुजाथिनो हायैनि जाहोनावनो गोबां बिबांनि केसफोरा सुस्रांजायाखै होननानै मिथिनो मोन्दों। बेनि अनगायैबो फोरमान गथायनायाव नेमखान्थि गैयै आरो गोजौ बिजिरसालिनिफ्राय गले गले दोनथ'नायनि बिथोनफोरा न्यायारि बिखान्थिखौ हेंथा होदों होननानैबो मिथिहोदों। बैफोरनि बागै गोजौ बिजिरसालिया आथिखालाव दोनथ'नाय बिथोननि सिङाव थानाय केसफोरनि मोनसे गुवारै फारिलाइ गथायनोबो बिथोन होदों। तिनसुकिया जिल्लानि काक'फोथार ओनसोलाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। बे लामा जाब्रबथायाव सासे सुबुङा दुखुनांथावै जायगायावनो जिउ खहा जानायजों लोगोसेनो सानै सुबुङा गोब्राबै जखम जादों। जिउ खहा जानाय सुबुंखौ दुमदुमानि थागिबि शान्तनु मरान होननानै सिनायथिनाय जादों आरो गोब्राब जखम जानाय सानैबो सुबुंखौ दासान्दि फाहामथाय होनो फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला गंसे स्कुटिया गोख्रैथिखौ सामलायनो हास्लाबैनि जाहोनावनो बे लामा जाब्रबथाया जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। आसाम पुलिसनि स्पेशेल टास्क फर्सआ गुवाहाटीनि आमिनगावआव 4 कोटी बेसेननि हेर'इन जब्द खालामदों। मिन्थिनो हानाय बादिब्ला सोर संदाननायनि गेजेरजों पुलिसआ बुधबारखालि AS-21M
1450 एल्ट' गारिखौ लाखिनानै सिग्रोमनायावनो ड्राग्सखौ मोननो हादों होननानै पुलिसा फोरमायथिदों। बैफोर ड्राग्सफोरखौ जिरिकाटनिफ्राय कामरुपजों गाहाय आसाम फारसे लाबोदोंमोन होननानै रिपर्टआव बुंदों। एसटिएफनि एएसपि कल्याण कुमार पाठकनि दैदेननायाव बे अपारेशन खालामनाया जाफुंसारदोंमोन। अपारेशन खालामनायाव गासै 533 ग्राम हेर'इनजों बुंनाय गासै मोन 41 साबोन बाक्सुफोरखौ पुलिसा मोननो हादों। बेनि अनगायैबो बे जाथायाव लोब्बा गोनां सानै दायनिगिरि सजमुल लस्कार ड्राइभार आरो मृणाल हुसेन हेन्डीमेनखौ पुलिसा खाबाय। सानैबो दायनिगिरिफोरखौ जिरिकाट माखन नगरनि थागिबि होननानै सिनायथिदों। बिसोरनि बेरेखायै आयेननि गेजेरजों नायबिजिरनाया दासान्दि गोख्रोङै सोलिगासिनो दङ। मणिपुर रायजोनि कांपकपि जिल्लायाव मंगलबारखालि गिख्रंथाव जाब्रबथायजों बिएसएफनि सानै जवाना दुखुनांथावै जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों। सानै जवाना बे जाब्रबथायाव जिउ खहा जानायजों लोगोसेनो गासै 8 जवानफोराबो गोब्राबै जोखोम जादोंमोन। रिपर्ट बायदिब्ला दावबायनाय समाव सांगौबुं गामियाव गोख्रैथिखौ सामलायनो हास्लाबैनि जाहोनावनो साखाथियाव थानाय गोथौ हाखराव गारिया गोग्लैलांदोंमोन। बे जाब्रबथाय जानाय समाव गासै 37 जवानफोरा गारिनि सिङाव दङमोन। बे जाथायनि उनाव रेस्किउ अपारेशन खालामनानै जवाननि गोथै सहजों लोगोसेनो जोखोम जानाय जवानफोरखौ गोथौ हाखरनिफ्राय बोखांनो हायो। शिबसागरनि एमएलए अखिल गगैया विधानसभायाव आसाम सोरखारखौ गोख्रोङै सोंखारिदों आरो भटारफोरखौ ब्लेकमेल खालामनो थाखाय अरुणोदय बिथांखिखौ राजखान्थियारि आगजु महरै बाहायनायनि दाय होदों। मख'नो गोनांदि साफ्रोमबो अरुणोदय मुलाम्फागिरिफोरा 1250 रांनि जायगायाव दानफ्रोमबो 3000 रां मोनो होन्नाबो बुंथियो गगैया। बे बिथांखिखौ गासैबो मोनथावना मुलाम्फागिरिफोरा मोनाखै होन्नानैबो अजद होयो आरो अरुणोदयनि मुङाव नंखाय समायखिरा लानानै भटारफोरखौ ब्लेकमेल दाखालाम होन्नानै गोख्रोङै सोंखारियो। मख'नो गोनांदि अरुणोदय बिथांखिनि सिङाव राङारि अनसुंथाइखौ बांहोनानै बयनिबो थाखाय फुवारना होनोबो बुंदोंमोन शिबसागरनि एमएलए अखिल गगैया। गुवाहाटीनि 6 माइल ओनसोलाव गंसे एपार्टमेन्टनि न'नि सोरगिदिं सासे सुबुङा गंसे गोलाव थुंग्रि लानानै गिनाय गैयाजासे गंसे एपार्टमेन्टआव हाबनाय जाथाया सोराङाव फैदों। बे सोमोनांथाव जाथाया प्रिन्स रेसिडेन्सियाव जादोंमोन, जायखौ नुनानै थागिरि सुबुंफ्रा गिखांनाय सोमजिदों। मिथिनो हानाय बायदिब्ला मोनसे लजनि बिगोमा देबजित गौतम मुंनि सासे दायनिगिरि सुबुङा गिनाय गैयाजासेनो हाथियार दिन्थिनानै बिल्डिंआव हाबदोंमोन। बे जाथायखौ नुनाय सुबुंफ्रा दाबि खालामनाय बायदिब्ला सासे लाइमोन आइजोखौ जरजुलुम लोगोआव लांनो नाजादोंमोन आरो एपार्टमेन्ट न'नि सिङाव दावराव दावसि सोमजिहोदोंमन। बे जाथायनि उनाव थागिरि सुबुंफ्रा दायनिगिरि देबजित गौतमनि बेरेखायै दिसपुर पुलिस थानायाव मोनसे गसर थिसननाय जायो। पाकिस्ताननि बेल्स प्रदेशआव थानाय मुस्काब होननाय दाबसे जायगायाव जाफार एक्सप्रेस ट्रेनखौ बिएलए एबा बेल्स लिबारेशन आर्मी मुंनि थिउरिया हानजाया हाइजेक खालामदों। बे ट्रेनाव गासै 450 हान्थियारिफोरखौ हमथानानै दोनदों बिएलए थिउरियाफोरा। बिसोरनि गेजेराव 100 पाकिस्तानी रैखाथि हानजा एबा आर्मी जवानफोराबो दंफायो होननानै मिथिहोदों। बेनि अनगायैबो गासै 6 पाकिस्तानी आर्मी जवानफोरखौबो बुथारदों होननानैबो फोरमायबावदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बिएलएनि फिदाइन मजिद ब्रिगेड हानजाया बे खामानिखौ मावदों। लोगोसेनो पाकिस्तान सोरखारखौ हुमखि होबावदों दि जुदि पाकिस्तान आर्मीया गावसोरनि सायाव गाग्लोबोब्ला हमथानानै दोनजानाय हान्थियारिफोरखौबो बुथारजोबगोन। मिरुनि नखर रायजो मन्थ्रि नित्यानन्द रायआ रायजो सभानि सदनाव बुंदों दि थांनाय 2024 मायथाइनि 1 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारि 2025 मायथाइनि गेजेराव गासै 2601 बांलादेशी सुबुंखौ एरेस्ट खालामदों। भारत बांलादेश सीमायाव बिएसएफ आरो रायजोनि बर्डार पुलिसफोरा सांग्राङै पेट्रलिं एबा नाका चेकिं होननानै थांनाय 13 दानाव 2601 बांलादेशीखौ हमनो हादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।